सोर सेंग्राफोरा माइ गायनो रोङो एसे कमेन्ट खोन्थाहर दे मासे गोदो गोदो गायदो दे बाय फिसा फिसाखौ गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोरा आं दंफायो आबोलनाव माने जोंहा आइनि बिफा लानाव आरो माने बिसा लोगोफोर खासे आमायदों आरोना जोंहा आइनि बिफं आरोना जाय माथो रोङा थ' बियाबो एसे हा दङ थ' बियो माने दिनै माने माइ गायगोन आरो थ' बिनिखाय जोङो फैबाय आरो माइ गायनायाव एसे हेल्प होनो थ' निजा दोङो सोर दोङो नाहरलायसा गेलेगोन ना नाहरबा निजा दोङो मुनु आरो आइ आरोना ओमफ्राय आदैमोन फैगोन लागाव लोगोफोर नै लामाया डेन्जार नैफोर जाबाय इरिगेसन केनेल थ' बेखिनियाव आरोना माबाया माइ गायनाय जायगाया थ' देखायलांगासिनो आंबो गायसै एसे जायोना नै जोंहा आमाया खालामबाय माने लोगोफोर नोरै माने अमा आरोना अमा दोन दायो माने खोबा खानाय हमनाय माने अमाया खोमोन थायोना ओमफ्राय दाउआ माने नाया ओरैनो खम जाहैबाय आरो ना दाउआ आरो दाउखौ मा होनगोन दाउआ खम गैया नै जों आमाया नै देखालाय हायलाय हाय मा माने खोमाबो खोनाया आरोना खोमाबो खोनाया माथोबो रोङा बिदि जाहैबाय आरो माने मेनलि खोमा खोनाया बिनि थाखायनो माथोखौ रोङासै थ' बिनो आरोना जास्ट बिदि माने आखाइनि फावसेनाव जों गासिबो सोलियो आरोना बिदि बुंनायाव ओमफ्राय निजा रोङा आदै आइ आरो आदै खायसे फैगासिनो टलानिफ्राय माइ गायग्राफोरा आइनि बिनानाव माइना हर दे सेस ने कालामा खन्दि जाबाय टलफोर दे गायनोसै माथो खालामबाय थानो ना दे गायदो सोर सेंग्राफोरा माइ गायनो रोङो एसे कमेन्ट खोन्थाहर दे माने आजिखालि उपाय गैया आरोना दे जागोन ना दे मासे गोदो गोदो गायदो दे बाय फिसा फिसाखौ माने लोगोफोर उपाय गैला आरोना माने आजिखालि रुवाथि मोनलाना ओरैबायदि लिंबा मोना आरोना रुवाथिफोरखौ थ' बेनिखाय उपाय गैया सोलिनांसिगोन नै जा फैबाय आदै फिसाया बयनिख्रुइ फिसा मा लाबखो आदै मा लाबखो हे बरिया आइया दे लाबो बा नै आं गायनाया नै आदै आं गायनायफ्रानो दे थ' दायो जाहैबाय ब्रेक टाइम नै जोंनिया मामा दोङो आदै माबा लाबखो थान्दा मिस्टि बिराद दामि जोंना माइ गायनाया नै मिस्टि दोङो कुसुरि दोङो मायबा मायबि दोंलाजोबो क्रिम बन हाय थ' लोगोफोर नै दायो आङो न' सफैयो माने एसे रेस्ट लाना फैदो आरोना ओरैबायदि मेङोना लोगोफोरा माइ गायबा माने दिनैसो बुजिबाय आरोना इजि नङा दे सिख्लाफोरा माने जेखि जाया आइजोफोरा बिदि एसां सान्दुं गोसायाव बिदि माने एसां हाब्रुआव बिदि घन्टा माने सिं गंनानै माइ गायनाय इजि नङा आयहाय बिनिखायनो राव माने मा होनगोन दा मोनसे बाथ्रा दङ ना माने गुबुननि खामानिखौ इजि सानना आरो बेनो आरोना माने जाय नुयो बिदि नङा आरोना मावबासो मिथिगोन बेयो माने बोरै थ' बिनिसै माने लोगोफोर आं बे भिडिअ गेजेरावनो मोनसे फिसा गासैबोथ' मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा ना माने जोंनि इण्डियाया चन्द्रायान 3 माने लन्च खालामबाय थ' बेखौ माने नों आंसो मिथिगौ खिन्थु गोबां मानसि दङ माने गोबां मानसि थायो दै माने जाय मोनथिया जाय निउस लाया थ' बिथांमोननि थाखाय माने बिथांमोना आंनि भिडिअखौ नायसनदोंबा बे मोनसे निउसखौ मोनगोन आरो जाय कम्पिटिटिभनि माने जेखि एन्ट्रेन्सफोरनि थाखाय कारेन्ट एफेयार्स माने तयारि खालामगासिनो दं बिथांमोना माने बिनिफ्राय मास्ट बि माने कुइसन फैथारगोन आरो ना माने कुइसन फैथारखागोननो चन्द्रायान 3 जाबाय मोनसे रकेट जाय इसर'जों दैथायहरजादों उखुमब्रिसिम बेयो वर्ल्डनिनो फार्स्ट मोनसे रकेट जानो थांगासिनो जाय उखुमब्रिनि साउथ पलाव लेन्डिं जागोन आरोना थ' गोबां
हादरफोरानो माने सिगाङाव हरबाय अखाफोराव दै जेरैबायदि आमेरिका चाइनाफोराव हरजोब्बाय खिन्थु बिसोरो रावबो माने साउथ पलाव माने बिदि लेन्डिं खालामाखैमोन दै जुदि जोंनि चन्द्रायान 3आ साक्सेसफुलि लेन्डिं जायोब्ला बे माने वर्ल्डनि भितराव मोनसे रेकर्ड जागोन आरोना फार्स्ट माने साउथ पलाव लेन्डिं खालामनाय मोनसे रकेट जाय दायो सहैगोन 40 डेजनि उनाव आरोना माने 23 नङाबा 24 आगस्टआव माने सहैगोन होननानै बिदि सानना लानाय जादों आरोना ओमफ्राय बे लन्च जादों थ' गासैबो मिथिखाबाय नङा होमबा थ' 14 जुलाइ ओमफ्राय टाइमा जादों लोगोफोर 2:35 आरोना माने बेलासिनि 2:30 ओमफ्राय लन्च जानायनि प्लेसआ जाबाय लोगोफोर श्रीहरिकोटा जाय दङ अन्ध्र प्रदेशआव थ' बेफोर आरो बिनि टटेल वेटआ जादों लोगोफोर माने चन्द्रायान 3नि वेटआ जादों 3900 किल'ग्राम आरोना ओमफ्य बियो 40 डेजनि उनाव बेयाव अखाफोराव मोनहैगोन दै थ' बेफोर फिसा फिसा बाथ्राफोरखौ माने गोसो लाखिनाया मोजां आरोना चन्द्रायान 3खौ लिड लादों सोर बिदि बुंदोंबा माने रितु श्रीवास्तवा आरोना बेखौ लिड लानाया आरोना थ' बेफोरनो फिसा फिसा माबाफोरखौ गोसो लाखिबानो जाबाय ओमफ्राय चन्द्रायान 1आ लन्च जादोंमोन 2008आव ओमफ्राय चन्द्रायान 2आ लन्च जादोंमोन बेयो 2019आव आरो चन्द्रायान 3आल' जादों एजुल गासै मिथिखाबाय नङा होमबा 2023आव अके ओमफ्राय माने चन्द्रायान 2आबो थांदोंमोन आरोना ओमफ्राय नर्थ पलावनो बानो खिन्थु बियो साक्सेसफुलि लेन्डिं जायासै थ' बेफोरखौ लोगोफोरा मानो बुंदों आं माने नोंथांमोना जे एसे कारेन्ट एफेयार्स हा मा होनो बेखौ बेफोरखौ माने मिथिनाया मोजां आरोना जेखिजाया एग्जामफोरनि थाखाय लोगोफोर अके लोगोफोर बेखिनियानोसै थ' दायो आंबो माने एसे खामानि मावनो फैदों न'आव ओमफ्राय बेफोरखौ गासैखौबो खामानि मावनानै आमेलावनो जाहैनोसै आरोना आब'लानाव थ' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै